So friends, बिदिब्ला फाइनाली इसरोआ मा खालामबाय स्पेस डकिं जि एक्सपेरिमेन्टमोन बेखौ कमप्लिटली सक्सेसफुल जाबाय। बेखौ नोंथांमोना निउसाव नुबाय जानांगौ। SDX-01 आरो SDX-02 सेजार आरो टारगेट जि सेटेलाइट बेसोर मोन्नैबो अरजाबनानै मोनसे जाबाय, जायखौ स्पेस डकिं होननानै बुंदोंमोन। माने जाय सानखालि बे डक जानांगौमोन, जाय सानखालि बे मोननै सेटेलाइट आरो अरजाबनांगौमोन, बै सानखालि बे जानो हायाखिसै। बेखौ फावसाय दिनै फुंनि समाव दिनै 16 नङा होमबा, 16 जानुवारि 2025 मायथाइ फुंनि समाव बेखौ माने 15 मिटार डिस्टेन्सआव लाबोयो। बिनि उनाव मा खालामबाय, आरोबाव 3 मिटार डिस्टेन्सआव लाबोयो आरो 3 मिटार डिस्टेन्सनिफ्राय मोननै सेटेलाइटआ लासै फैनानै मा खालामो, अरजाबो। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोना मिथिनानै आसरित जागोन, बे सेटेलाइट मोननैया हानिफ्राय प्राय 470निफ्राय 475 किल'मिटार गोजौ दङ। बेखौ नोंथांमोना मिथिगौ एल्टिट्युडखौ। आरो बे मोननै सेटेलाइटनि जि स्पिड, बे स्पिडआ जोबोर गिलु-बालु 29,000 किल'मिटार पार आवार, 29,000 किल'मिटार से घन्टायाव एसेबां स्पिडजों खारनाय सेटेलाइट मोननैया अख्राङाव डक खालामबाय, अरजाबलायबाय आरो मोननै सेटेलाइटआ लोगो नांनानै मोनसे जाबाय। आरो लोगोसे बिनि साननैसो सिगां नोंथांमोना मिथिगौ, बे सेटेलाइटनि लोगोसे मोनसे मुवा आरोबाव लन्च खालामदों अख्राङाव, जायखौ जों फिउचाराव स्पेस स्टेशन बानायनायाव इउटिलाइज खालामगोन। स्पेस स्टेशनाव इउटिलाइज खालामगोन, जायखौ 0.4 होनना बुंदों। बिनि सिगां 0.3 लन्चबो खालामदोंमोन सिगां इन्डिया। बिनि सिगां जि सेटेलाइट लन्च खालामदोंमोन मोनसे समाव, बेयो 2024 मायथाइनि काहिनी। बैहाय 0.3 लन्च खालामदों, बेहायबो सक्सेसफुल जादोंमोन। नाथाय आरोबाव 0.4 लन्च खालामनानै बेहाय मोनसे फिथाइनि बेगरखौ बेवहाय गाजा बेरहोनानै फुलि गायहोनो हादोंमोन, फुलि रज'नो हादोंमोन। स' अख्राङाव बेबादि फुलि रज'होनो हानायाबो जोबोर इम्पर्टेन्ट। मानोना फिउचाराव जेब्ला स्पेस स्टेशन बानायगोन इन्डिया बा गगनयान मिशन खालामगोन बा बेबायदि स्पेस दावबायारिफोर थांगोन अख्राङाव, अब्ला बैफोरनि इम्पर्टेन्ट जागोन, लाइफांनि इम्पर्टेन्ट जागोन, अक्सिजेननि इम्पर्टेन्ट जागोन। जाबायदि इन्टारनेशनेल स्पेस स्टेशन ISS आव जाबायदि सिस्टेमै बिफां लाइफांखौ गायनाय जायो, जाबायदि सिस्टेमाव अक्सिजेन बानायनाय जायो, जाबायदि सिस्टेमाव जोंनो इम्पर्टेन्ट गोनां मुवाफोरखौ बानायो, बैबादि बाय'लजिकेल माखासे एक्सपेरिमेन्टखौ खालामो। थिग बेबादिनो इन्डियानि जि स्पेस स्टेशन जागोन फिउचाराव, बेवहायबोथ' बेबादि एक्सपेरिमेन्टखौ खालामनांगोन ना। आरो बेनिनो बेयो मोनसे सक्सेसफुल मिशनमोन। आरो बे जाबाय 0.4 मिशनमोन। 0.4 मिशना कमप्लिटलि सक्सेसफुल। बेजों लोगोसे बे जि SpaDex स्पेस डकिं एक्सपेरिमेन्ट, बे एक्सपेरिमेन्टआ मा जाना दंमोन, जेंनायाव गोलैनानै दंमोन। गोबां सानोमोन बेवहाय सक्सेसफुल जानाय नंला, बेवहाय इसरो सक्सेसफुल जानाय नंला। नाथाय गमामायैनो दिनै सक्सेसफुल खालामनानै बुहुमाव इसरोआ बेबादि खालामनाय 4थि एजेन्सि, आरो बुहुमाव बेबादि बबेबा हादराव मावफुंनाय स्पेस डकिं जि एक्सपेरिमेन्ट, बेखौ हारसिं मावफुंनो हानाया जाबाय इन्डिया 4थि हादर जाबाय। आरो बेवहाय कमप्लिटलि इन्डिया गावनि इन्डिजिनियास टेक्न'लजिनि हेफाजाब बेखौ मावफुंदों। खारन बे स्पेस डकिं एक्सपेरिमेन्टनि थाखाय जाबायदि टेक्न'लजिनि गोनांथि जायो, बेखौ इन्डियानो ट्रेन्सफार खालामाखैमोन। आमेरिकान जा, रासियान जा, चीन हादरानो जा। नाथाय इन्डिया बेबायदि खालामनायनि थाखाय हारसिंनो नाजानानै बेखौ कमप्लिटलि जाफुंसारबाय। स' बे दिनै भारतनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, 16 जानुवारि 2025 मायथाइ, जाय समाव आमेरिकायाव गिख्रंथाव अर नांगासिनो थादों, बे समाव इन्डिया स्पेसआव मोनसे न' मोनसे सक्सेस जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। स' स्पेस डकिं एक्सपेरिमेन्टआ कमप्लिटलि सक्सेसफुल जाबाय। बे मिशननि जि अबजेक्टिभ, बेखौ आं थांनाय मोनसे भिडिअ नोंथांमोननो खिन्थादों, जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय। स' बिदिब्ला इन्डिया सक्सेसफुल जाबाय, बे बाथ्रायानो जाबाय रोखा। नोंथांमोना गोनो गोथो दा सान, इन्डिया बेवहाय सक्सेसफुल जाबाय। बे मिशनाव मोननै सेटेलाइटआ अरजाबबाय, जि सेजार आरो टारगेट सेटेलाइटआ अरजाबबाय।